आथिखालाव जों गोबां बिउटि पार्लाराव थांनाय देलाय बायनाय साजाय बायनाय जों दिनै नुयो आंनि अनजाग्राफोर नाथाय बाइबेला बुंदों नोङो गावखौ देलायदोंल' नोरक रायजोआव सैतानजों लोगो लाज्लायहैनो थाखाय आमेन हालेलुया नोङो बिउटि पार्लाराव थांदों लुसिफारखौ लोगो लाहैनो सैतानाव कारन थैनायनि उनाव नोङो बे लुसिफारखौनो नुहैगोन बेयाव सासे खुरिया रग जाजानाय मानसिया बेबायदि खानायखौ सिदा खालामनायाथ' बाद हो बिउटि पार्लाराव थांनायाथ' बाद हो खानाय खाननोबो बिया एखथियार गैया आंनि अनजाग्राफोर दिनैबो आंनि अनजाग्राफोर नोङो बै सोरगो रायजोआव दिनै देलायहैनो इसोरजों साजायहैनो नोंखौ धोरोमिया हिसाबै साजायनो थाखाय नोंहा एखथियार गैया जुदि नोङो पापावनो दङब्ला आमेन बाइबेलाव बेबायदि बुंदों आंनि अनजाग्राफोर सासे मानसिया दिनै जिसु ख्रिस्टनि खाथियाव थांनानै सोंनायमोन प्रभु सासे मानसिया दिनै बिनि बिदाफ्रा सासे आइजोखौनो हाबा खालामनानै गासैबो थैलांबाय नाथाय बै सोरगो रायजोआव बे मानसिफ्रा बे आइजोआ सोरनि जागोन जिसु ख्रिस्टआ बे आयदायाव बेखौनो फिनदोंमोन बै सोरगोनि रायजोआव हाबा खालामनायबो नङा हाबा खालामहोनायबो नङा जोङो आल्फफोर बादि जागोन आमेन जोङो आल्फफोर बादि जानांगौब्ला जोंनि मोदोमा स्लिम स्लिम जानांगोन आंनि अनजाग्राफोर नाथाय जों दिनै नुयो मोदोमाव फाख्रा फाख्रि माबा माबि फुननाय थुनायजोंनो बुंफबनाय नोंखौ माबोरै धोरोमिया हिसाबै आल्फ बायदि जानो नोंनि मोदोमखौ इसोरालाय देलायहोनो हागौ आमेन मुगै सुगै फाबानो नोंनि मोदोमाव दङ इसोरा आल्फ बायदि खालामनो नोंखौ माबोरै साजायहोनो हागौ आंनि अनजाग्राफोर धोरोमिया आल्फफोर बायदि जानांगौब्ला औ जोङो दिनै फोरबो नों आंखौ माबोरै देलायो नों आंखौ देलायहो आमेन आरो इसोरा दिनैनि दिनाव नोंखौ देलायहोगोन नोङो जुदि पापनिफ्राय निमाहा मोनोब्ला माबोरै देलायगोन औ आमलायगुरिनि उमुक सिख्लाया ओरैबायदि इसोर गिग्राहाय सिम्पोलथार आमेन हालेलुया बेखौ एकदम इसोर गिग्रा सिख्ला बायदि नुथारोहाय प्रेज द लर्ड गोबाङा बुंगोन बे आमलायगुरिनि उमुक जोहोलावा सिम्पोलैनो बिराद मोजांथारहाय बिनि रायलायनाय थाबायनाय सलिनाय सोरनि फिसाथाय बियो बिराद धोरोमिया सेंग्राथार दाहाय मानसिया आमेन देलायहोगोन दिनै औ दिनै आमलायगुरिनि उमुक नखरा ओरैबायदि सान्थिथार ओंखाम गोजा संनानै जादों अब्लाबो सान्थि सान्थि मिनि मिनि ओंखाम जाबोनायखौनो सोमोनांदों आं धोरोमिया नखर थारदालां ना इसोरा देलायहोगोन नाथाय जुदि जोङो पापावनो दङब्ला सोर देलायहोगोन आंनि अनजाग्राफोर नोङो गावखौ इसोरा नोंखौ धोरोमिया हिसाबै देलायहोआ जासे नों देलायगोन बिउटि पार्लाराव थांनानै नाथाय नों सोरखौ नुहैगोन लुसिफार आमेन गुं गोनां गिथावथाव महर मेगन जाख्र' जाख्र' बे सैतानखौसो दिनै बिउटि पार्लाराव थाङै थैनायनि उनाव लुसिफारखौ लोगो हमनो साजायगासिनो दङ आत्माया आंनो बेखौसो बुङो आंनि अनजाग्राफोर आमेन